बे गोजौआव लाइट दं लाइट हेल' लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू द माय इउटुब चेनेल आंनि बेरामा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय दा आं दिनै दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दिमुगुरि गामियाव दा बेवहाय दिनैहाय गोदानै मोनसे माने साहा फेक्टरि खुलिदों दा बे गामियावहाय आं दंफैयो दा नोंथांमोननो आङो देखायनो आखायाव लादों दा नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय खुला नङा दां र' माथो सिन्दुर थुना माबाजोब्बाय अनेक गोदान Jadi Khila सिरि हाबनांगौ ब्लक साहा दाख्लै बिदि दंमामोनथ' जेला साहा होख्रेमखांबाय आरो बहाय एसे आगोल बिदि गयो आरो फोराननानै दं आरो फोरानजोब्बाय साहा बिलाइ जोब आरो बे साहा बिलाइ सोरना मोनसे माला होगोन बेखौलाय दानो 1 2 3 4 मोनब्रै आन्दायलायबावबायसो आं दिनै दा नैबे गोजौआव गाखोनायसै दा गोजौआव गाखोनायबाय नै लाइट जोङोना दा नैबाव नै लागायबाय नैबेनिफ्राय लागाव ओरै जमा जाफैबाय आरो हा दा नैबेनिफ्राय नैबाव लाबोदों आरो बेयाव लुबाय थाबाय दा नोरै थांगोन आरो नैबे दिंखियाव सोयो बे गोजौआव लाइट दं लाइट बरिया दा नै बेबायदि मना जों लाबोयो आरो नैबावनो नै बरिया ने
बेखौ देखायनो र' ए नोंना बावसो ओरैबो उफाय गैयाना बाव सिथाबसो गारो नामा एकदम बेखौ लेभेलिं खालामलांबायब्रा ए माल बुरजा जाबा नैबे बानायनांगौ नैबेजों देखायनो र' बेयाव बुरजा जायोबा ओरै बोलांगोन आरो बाव बुङोबा बरिया बिदिनो ओरैजाय ब्लक बाव गैथ'वा दाबो नैबाव माल बुरजा जाबासो नैबाव लाबोयो आरो नैबे रुमावहाय अमा बिथै एरबाय जागोन दे साहा गाजर कफि लागायना हो जल फिसायानोसो गोथाव जासिगोनलै फिसाया नामा ना एवग्रा नुबाय अमाखौ देखायबावसै र' मेजेमा फैगोन मैगं हाग्रा साथामल' नङा होमबा दालि नोंलाय माथो लाब्रा आलु लाब्रा बेलाय माथो माम खायथ्रासो जाबाय नामा गैया मा खायथ्रा नैबे जाग्रा जाहैबाय बे जानाय फ्रि आरो हागोन नै मा ओंख्रिब्ला बाबुमोन अमा बिथै जोंना मामा नाबो मोनजादों मा ओंख्रि बाबु जायाखैना मालाय दालि दं लाब्रा दं अमा दं अमायानो मोननै अमाया मोनसे एवनाय मोनसे फिथै मोनसे माबाना दे जादो दे अनलाइन जाबायना